नै पेन्डेला बावनो ओरै लेडिसफोरनि हाबबाथाय गफिननाय नङा खोमा ओरै जेन्टसफोरनि सिङाव हाबनानै देखायनि फुरा हिसाब गैया गेटफ्रा फुरा फुल चेकिं हाबलांसै सिङाव नै साबि गारि साबि बैजोंबो थांजायो बैजोंबो ओइ बैजों सिङाव हाबबायानो नै फुरा फुल चेकिं सिङाव हाबनानै नायनि बिराद गिदिर पेन्डेला सिङाव हाबनानै नायनि मारै दं मोजां जिरायहांबायानो नै बिराद गिदिर दासो जिरायहांदों लोगोफोर मारै दं मोजां दावखोबाबो जोबा माथो मेन पेन्डेलाव थांनानै देखायनि मेंबाय नामा नोंसोर मेङाखै मेंबाय नामा नानि मेङाखै मेङाखै जाहांबायानो नै मानसिफ्रा ओरैहायबो जाहांबायानो लान्च पेकेट मोनदों ना मोनाखै नानि मोना मोनदों ना मोनदों सिङाव हाबबावनि मोसागासिनो नै दं फुंनि भागनि प्रग्राम